बेलायनो जों जालन क्लाजाक बो अनेक ताबु 6 বছর रानिं सलि दं जे आईपीएफ टी बीजेपी जुत सरकार बरक हाबां फाइकेनखौनो अ बिरि सेंजाखा गाबो खाकसा पाकावाल रखा ताई खाकसा रलिया गे ओ जागा मालिक माना खायो ओमफ्राय आबन बागै ताई खाकसा वाल रिमियानि बागै अ बिरि बरक कुनु जाजिगास खालिया याक्रे थांका इंजिनियर ओमफ्राय एरपरे चिनरनि जे आगि ताबु चिनि अरनि तो एनडीसीया ताक चिनि सार होनानै बको गणेश देवबर्मा ब फायै किसा बिजेट खाइपेगा एमने एप्रिल मे रगो ब बिजेट खाइपेकेना ओमफ्राय आबन बिसिंगो ब यबन बुस जर तुइ ताम खाइ सल्भ खाइमान व्यवस्था खाइमान नै ब सालांगो अ सालांमान बिसिंगो ता पॉइंट कुनु जों अ बिरिसनि कुनु परिवर्तन गैया ताइको जे साइक्लांमानले माने बोसोर 20 बोसोर नोंथां आबोको अ बिसिनो थांनाय एप्रिल मे रगो ब फाइ बिजेट खाइथांमान कक्ताबो जे अ जाय जर ताक बिरिस नामले कय बोसोर नोंथां ताबो 6 বছর रानिं सलि दङ बिरिस ताक सजरा सनाम जाय ताक सजरा सनाम जाय के नों ताबो हासे हाफां हायको बा गुबुन अको कल कतरंनो नोंथां क कसरना मुसुंग बिरिसनि बागै जों बाथाय ताम कसारनाय जोंथ' गोबां मा बरखाय रोखथालायो चाकरिनि बागै जोंखौ चाकरि पाकरि न बरथारिया जोंखौ न बरथारिया जों सुदु हामिया जाया तलांनानै गारि बा बाजार हजार थानानै गारि